दाबो जोङो साबबा फथायनो हाखायो आंनि साबस्क्राइबार लोगोफोरानालाय फैबायलै आंनि साबस्क्राइबार लोगो गोजा आरोना बिसोरो साबस्क्राइबार गोजा आंनि बेरायनो फैलायबाय जों फोथार बारिथिं नैथिंजाय दङ आरोना लोगोफोर माइ गायग्रा फोथार ओरैबायदि जा गुवार साननैसो अखा हानायावनो ओरैबायदि दैबाना जाबाय नै लोगोफोर फोथाराव दै जालायनाय जाबाय जोंनियाव ओरैबायदि अखा हादों साननैसोआवनो आरोना एक्सुवेलि दैबाना जालायदों हरैजाय मोजां नुहुराखै बोथोरा एसे स्रांबा नुहुरगौमोन आरोना दैबाना जालायदों ओमफ्राय नैथिं बारिथिं जोगोनार गायना दं आंजों लोगोआव नैथिं फंबाय सासे दङ डाबल सानग्लासेस गानलायदों नुवाखै बिथाङा ओरैजाय नायलाय औ गड सानग्लासेस गानलायदों एक्सुवेलि जोङो बेरायनो फैगासिनो दं आरोना नै लोगोफोर आङो दंफैयो दायो जोंनि एलपि स्कुलनि गेटआव आरोना लोगोफोर नोंथांमोननो आं जोंनि एलपि स्कुलनि गेटखौ देखायहांदों आरोना नोंथांमोना नायदो एसे गेटखौ जोंना ओरैबायदि बरिया मोजां साजायदों आरोना नै लोगोफोर गेटआ ओरैबायदि मोजां बानायबाय बिथिं ओरैजाय बाउन्डारियाव माबा गोजा आरोना थिंजों होथेनाय गोजा ओमफ्राय एक्सुवेलि नैयाबो नटिस सिथाबनाय दङ मा होदोंथाय मुं थिसननायनि आरोना लोगोफोर मुं थिसननाय सोलिगासिनो दंमोन आं नोंथांमोननो जोंनि एलपि स्कुलखौ देखायहरनो हेलौ लोगोफोरनो एक्सुवेलि जोङो जोंनि एलपि स्कुलनि गेटआव दंफैयो नोंथांमोननो जोंनि एलपि स्कुलखौ देखायहांदों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो देखायनोसै दानिया जोंनि एलपि स्कुलखौ लोगोफोर खालामारदों होमबाबो खुलिनो हायो आरोना लोगोफोर गेटखौ खुलिबाय वाव नोंथांमोन देखायनोसै आं जोंनि एलपि स्कुलखौ लोगोफोरनि एक्सुवेलि आं इयो फरायोमोन आरोना बिथिंजाय दङ गेलेग्रा फोथार ओरैनो दंब्लायसोल' फिसाथार लोगोफोर जोंना फिला ओमफ्राय दङ नैथिं पुरुना स्कुल दं आरोना नै सिगां नैबेमोन एक्सुवेलि बेयो गोबाय जाबाय बोरायबाय सिगां आं इहाय फरायमोन्दोंमोन आरोना क्लास 1 2 फरायमोन्दोंमोन ओमफ्राय नैबे जानायनिफ्राय बेयाव फरायनो मोन्दों आरोना बाखिखिनिखौ क्लास 5 सिम ओमफ्राय नोंथांमोननि खाथियाव देखायनि आं मा मा दं एक्सुवेलि नै ओरैबायदि मोजां आरोना लामाया नै स्टेन्डार बिबार बागान नैथिं साइडआव बिबार बागान सिगां जोङो जेब्ला उन्दैयाव गायनो मोन्दोंमोन आरोना लोगोफोरनि बिबार नोंथांमोननि देखायनो ओमफ्राय इथिंजाय दङ ओरैजाय मा दङ नै फिरफिला बिरहोग्रा नोंथांमोननो देखायनि आरोबाव जोंथिं मा मा दङ लोगोफोर जोंनि एलपि स्कुलाव मा मा दं नोंथांमोननि देखायनि आङो बिथिं ओंखाम संग्राखौ मारिना दोनाखै माथो दरजाखौ मारिना दोनलाया फुलाथार नै लोगोफोर दरजाखौ मारियाखै एक्सुवेलि मारिना दोनसै बायदिसिना सोरहाबो माथो थालाबो मारिना दं बुथु एक्सुवेलि खुलिनाय ओंखाम संग्राया थालाबो दङ सोरबा माबादोंमोन खुलिदोंमोन खोमा बावनानै थालांफिनबाय साबिबो दं ओमफ्राय नैथिंजाय मा होनाय दं नै लोगोफोर साफा खालामनाय सबि दङ साफा खालामनाय एक्सुवेलि हारसा आं फरायनो रोङा दै लोगोफोर हारसाखौ बड' मिडियामनि फरायनाय नालाय नैथिंबो दङ ना ओमफ्राय नैथिंबो साफा खालामनाय साफा सिबनाय साखोन सिखोन खालामनाय एक्सुवेलि साखोन सिखोन खालामनाय होदों आरोना नै लोगोफोर साखोन सिखोन खालामनांगौ होननानै बिदि सबि आखिना दोन्दों ओमफ्राय नैथिंबो गोबां सबिफोर दङ आं नोंथांमोननि देखायनो जोंनि एलपि स्कुलनि सबि सावगारि आखिनाय नटिस मा मा दं नैथिं बे जाबाय हेडमास्टारनि रुम आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिं दङ गोबां दङ लोगोफोर नैथिं मा लिरदों बार्लि बे जाबाय बार्लि ना लोगोफोर बे जाबाय बार्लि ना ओमफ्राय दङ नैथिं गल्डेन काप ना बे जाबाय ओमफ्राय नैथिं सलना आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिं जोगोनार दङ बिथिं हारसा लिरनाय हारसाखौ आं फरायथ'ला लोगोफोर माने फरायनो रोङानो जादों आरोना ओमफ्राय बिथिंजाय दङ फुलकबि बे जाबाय फुलकबि लोगोफोर ओमफ्राय बे जाबाय बान्दा कबि ओमफ्राय बिथिं जबा बिबार ओमफ्राय बिथिं सान बिबार ओमफ्राय बिथिं दङ गलाप आमेर फारौ हांसो दाउला ओमफ्राय दङ बाथ' ओमफ्राय मै ओमफ्राय गराय आरो बिथिं दङ सेसा मैदेर ओमफ्राय बिथिंजाय दङ दाउराइ ओमफ्राय बिथिं दङ गाहायाव सिंह दङ आरोना लोगोफोरनि ओमफ्राय गुबुन फारसे नायनानै दा थाबायनि ओमफ्राय इयो बुंदों गाहायाव गुबुन फारसेखौ नायनानै दा थाबाय होनदों आरोना लामा थाबायनाय समाव लोगोफोर गथ'फोरनि थाखाय लिरना दोनदों आरोना गारि मटर फैगोन एक्सुवेलि लामायाव बोरै थाबायनांगौ बेनि थाखाय सांग्रांथि होनाय दं आरोना ओमफ्राय नैथिं मा लिरदों
अरजों दा गेलेनो नै लोगोफोर बेहाय लिरनाय दं अरजों दा गेले एक्सुवेलि खोथा जोंनाय दं आरोना गथ'फोरनि थाखाय बुजायनाय माबायदि फोरोंनांगौ गथ'फोरखौ जा मुवाखौ सुनांगौ जाग्रा एक्सुवेलि लिरदों जाग्रा मुवाखौ सुनानै जाग्रा मुवाखौ आरोना लोगोफोर सुनानै जानांगौ एक्सुवेलि साफाय जानांगौ आरो ओमफ्राय दङ बिबारखौ मोजाङै जोथोन लाखिनो एक्सुवेलि बिबार लिरदों बिबारखौ मोजाङै जोथोन लाखिनो लिरनाय दं आरोना लोगोफोर नोंथांमोन बेखायनो मा लिरनाय दं ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि एक्सुवेलि बे जोंनि गामिनि मुं आरोना जोंनि गामिनि गुदि फरायसालि मुं ओमफ्राय लिरनाय दंबावो माखासे नटिसनि सायाव लिरनाय दङ आं फरायनो नोंथांमोननो बे दङ एक्सुवेलि थिं वान थाबाय आं वाननिफ्राय देखायनो लोगोफोर नैथिं दङ लिरदों वान नाम्बाराव दङ नोंथांमोन देखायनो संसार लैथोनि दै गुथालजों बारलांनो सोलोंथायानो साबसिन बैथानो बेखौ लिरदों मदाराम ब्रह्म ओमफ्राय 2 नाम्बाराव दङ जाय गावखौ गियानि सानना लायो बेनो जाबाय अगियानसिन आरो बेखौ लिरदों महात्मा गान्धीया लिरदों ओमफ्राय निचेबो दंबायो सायाव मा होनदों दंफां गाखोनोब्ला दालाय दासा नांगौ दंफां गाखोनोबा एक्सुवेलि दालाय दासा नांगौ ओमफ्राय हारिखौ दैखांनो लेखा फरा नांगौ बेखौ लिरदों मदाराम ब्रह्मआ लिरदों ओमफ्राय फारसेथिंबो दंबायो लोगोफोर फरायथ'ला गोबां नोंथांमोना देखाबाय दिनै जिखिनि बेखौ नोंथांमोना नायदो एक्सुवेलि बे जाबाङै जोंनि एलपि स्कुल आरोना लोगोफोरनि ओरैबायदि जा मोजां नुखायो स्टेन्डार्ड बिफां लाइफां गायना होदों बिथिं नै नाहर गोजा आरोना लोगोफोर वाव ओमफ्राय बैथिं जाय गेलेग्रा फोथार दं ओमफ्राय नै नैथियाव फिरफिला बिरग्रा एक्सुवेलि ओमफ्राय नैथिं दङ बेबोमोन एक्सुवेलि बोरायबाय बन्द'ला जाबाय ओमफ्राय नैथिंजाय दङ लेट्रिनफोर बानायनाय गोदान दं आरोना मोनसे लोगोफोर नै लोगोफोर बिथिंजाय दङ माखासे सिख्लाफोरनो आंनि साबस्क्राइबार लोगोफोरानोलै फैबायलै आंनि साबस्क्राइबार लोगो गोजा आरोना बिसोरो साबस्क्राइबार गोजा आंनि गामिनि गोजा एक्सुवेलि बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोरनि फैफिनबाय बेरायनानै उन्दुलाय जालाय बेरायला जोंना बोथोरानो जोबोर गाज्रि आरो एक्सुवेलि दा साननैसो अखा हागासिनो नङा लोगोफोर जानायल' जागासिनो माने खामानि दामानि गैया जोंनि गामिना आरो बिबार फुल बिफां गोजा आरोना बेसे समायना बिबारजों बुंफबनाय दंफां लाइफांजों मिथिंगाया बेसेबांदि बुंफबजोबनाय अ न' एक्सुवेलि गामियाव बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय एक्सुवेलि बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर बिसोरो मेथाइबो जाहोआसै आंनि साबस्क्राइबारफोराबो एक्सुवेलि साबस्क्राइब खालामनांगौ उल्टासो ना आया इउटुबारनि मबाइल ना आंलाय जोंना साबस्क्राइबार लोगोफोरा एक्सुवेलि जा ओरैबायदि बेरायबाय आरोना जोङो लोगोफोर बिथिंजाय फुल बिबार बागान गोजा आरोना नै मालाय नालाय दाख्लै माथो मोनिले जोंनालाय आरो केमेरा बिसिना मोजां नङा आंना एक्सुवेलि मोजां बेरायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों साबस्क्राइबार लोगोफोरा आंना माबा मोनसे होनदों नोंथांमोना आंनि चेनेलाव दे मा होनो दे साबस्क्राइबार लोगोफोरखौ आंनिखौ माबा होनो नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम लामा लामा जों गिदिंगासिनो दङ नायलाय थब्लि थब्लानो अबे बोथोरनि जा बेरायनाय लोगोफोर थान्दा बोथोराव फानो लामा सामा बेरायगासिनो अखा बोथोरनि मा मावनो मा थांनो बेराय जागासिनो जा बेरायबाय लोगोफोर एक्सुवेलि गामि बेरायबाय जोङो दिनै बिसोर मेथाइबो जाहोआसै आख' नै साबि जा रहा है हम साफायखाबाय दे बयबो था उनाव जाखाबाय दे आंखौल' गोसोम नुखाबाय दे थाब्रा दङ थाब्रा मोजां नङासै माथो फट' साफाय जाग्राफोराबो एक्सुवेलि मोजां नुवाखैलै नोंसोरखौ गुफुर नुदों आं ओंखायनो साफायाखै आंखौ जिबायदि गोसोम नुदों देलाय थाथ'लाय इसोरखौबो हगारजोबना होनांगौ इसोर बुरैफोरखौबो जोंबो सिख्लाना सोलोंदों जोंहा बुरि होननानै दानो नै खानायफोरखौ हगारबा नुवा
बारा थिगालै गोदानबो लाना नाय बिसोरजों गोदान लाग्रा नुखायोनालाय दाबो जोङो साबा फथायनो हाखायो बाब्रे बा खोनादोंना सासेल' मोनदों सासेल' बेलेगाव खारनायनि खोथा दङ ना दङथ' आरो गोदान लानायनि खोथा दङमोनलाय माबा रं नाम्बारखौ लगायनि सासे बाब्रे बा मबाइल गिदिरखौ लाबोदों रं नाम्बार नांसिगोन नै लोगोफोर जोंना बाजैया नोंथांमोननो गोबां देखायबाय आं दिनै बाय बाय दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर